Hello लोगोफोर वेलकम बैक टू आवर चैनल नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरबाय जोङो बिराद गोबावनि उनाव दिनै एसे बेरायनो थांनो नागिरदों स' नोंथांमोना नायलांबाय थादो जों अहाय बेरायो बांद्राय गोजान थाङा ओरैनो खाथियावनो स' हासबेन्डआबो थांसिगोन नालाय ओमफ्राय एसे बेरायनो लांनो नागिरदों आरो दिनै थ' नोंथांमोनहाबो थ'फादो जोंजों लोगोसे हेलौ जों दा ओंखारबाय न'नि लामायाव दङ जब तेरे बगैर जीने का हौसला किया मेरी आंख भर आई जब ये फैसला किया जिएंगे कैसे तेरे बिन नो जाना जिएंगे कैसे तेरे बिन नो जाना जिएंगे कैसे तेरे जब तेरे बगैर जीने का हौसला किया My buddy बहाय थांगोन जानानै जोङो दा साप्राकाटा साहा बागाना इजोंसो फैबाय जेबो प्लानिङानो गैयामोन नालाय ओंखारगोन नामा ओंखारालै हाग्राबारियाव हाबलाबाय दा पार्कआवनो दसे थाबायनानै थांसै
ज' बासो मोजां जायो जों सानैल'सो दिनै Yung mamaya lang, program जागोन क्लासखौ नोङो लेथ्रा दोनथार गोथां गोथां जि आराम नुखादों ने सोमखोर समायना फैयै फैनानै जोबथा फैबाय साहा बागान Bawai kau saha bagan. Sekarang bayar juga dari kono, fungsi itu. Sama gue dia, sekarang beli berapa sih? Yang mana dia? Tahu di mana? Di mana yo? Bisa kalau. Sama ni just macam pelan ni sama terus ada lembut macam. Osh Korea. Muna macam di hab net lembut Muna macam dia bisa bawa kita nangkut begini sama. Mungkin macam Jauh lagi fungsi. Lu kayak lembut apa dia? Terus aku lihat macam Kita singkat dia. So, gua aja berasa bukan. saya kenapa dosa apa mana pak? Kenapa sih? Rasa apa sosial? Ini pilih aja udah kan Juga tu kan. Ini main lani sama bagan kacau. Lani main lagi lagi. Ini apa lagi apa? पार्क आव हाबनो नागिरबाय बन्दसो पार्कआनो रावबो गैया रिपेयारिं खालामगासिनो खोमा माबा गोदान सिङावबो खालिसो एकदम Dua masa apa? जोंना साननायानो जायासै जों सानदोंमोन साहा बागानाव ओंखारालासिनो पार्कआवनो दसे बार जाहैनोसै दसे जिरायहैनोसै एसे थाबायहैनोसै होननानै बाट जायासै जों मिन्थियामोन इदि खालामगासिनो इदि खामानि सोलिगासिनो होनना बिनि उनाव जों जेरावबो बेरायनाय जायासै मानो होनबा जोंना बेलेग मोनसे खामानिबो दंमोन बेखौ मावनानै ओमफ्राय जोंहा आब' सासे दङ बेनावल' दसे हाबनानै साहा लोंनानै फैबाय अब्लाबो मोनालायबाय आरो टाइमाबो बारा गैखालामोन बेलासिखाबायमोन हासबेन्डनि पेकिं खालामनांगौबो दंबावोमोन अखानायैनो थांगौमोन नालाय बियो स' बेखायनो फैबाय जोङो अब्लाबो मोनालायबाय स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय Beep.